एमजेनि न' गोदानखौ एमजेआ लुदों ना हिन्जावासो फैसा गारनानै लुदों जास्ट एमजेआ नामल' क्रेडिट लादों। नांथों मानसिखौ बोरैबा आघात होनो मोनगोन, बोरै दुखु होनो मोनगोन, बोरै निचा देखायनो मोनगोन बेखौ आंबो बुजिगौ। न'खरनि पार्सनेल खोथाखौ बुंनानै लाब गैया बुजिगौ, नाथाय बिनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव सानफ्रामबो ओंखारबाय थाग्रालाय सोरबा सासे सानै 100 जना गाज्रि मोनबा हाजाराथ' गाज्रि मोना, गोबाङा सापर्टबो होबोदों। आरो आं बेखौबो बुजिगौ गोबां बुंग्राबो दं खोमा खाथि खाथियावनो, आरो बुंनाया बुंग्राबो थाखागोन। आं दहाय बेखायनो बुंदों गिबियाव बोरैबा आघात होनो मोनगोन गोसोखौ। आरो नाथाय बिनि गेजेरावनो सैथोआ मा सिङाव हाबनानै दं आं बेखौ दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों बुंगोन। आरो खायफा बेखौबो बुङो हिन्जावनि न'आव हाबा जानाय हिन्जावानो खुंजोबदों बेफोरबायदि। नांथों आंखौ बुङो मोखांफ्रावबो, नाथाय आं दिनैनि बे भिडिअजों बुंगोन। बिस्थिराम नार्जारि एल'ग्रा बिथाङा आदाया आंनि न' गोदान लुबाय थानायखौ, आंनिथ' होनला आं आंनि जाया फेमिलियाव जोंनि न' गोदान लुनायखौ भिडिअ लादोंमोन। आंबो मिथिया माला लानानै दोनखो बियो, ओमफ्राय आपल'ड खालामहैबाय, जेबो नङा। दा बेयावनो गुन्दै गैला एमजेनि गरसेबो गैया बेवहाय। बेंगलनि हिन्जाव लाबाय नालाय थाखा फैसा मोनखायो, माने सियाला साख्रि गोनांखाय हिन्जावखौ बुरिब्लाबो फथायथारदों थाबनो गुबुनखौ लाजानो गिनानै। नैबेबायदि आरो गोबां हरो नांथों। बिस्थिराम, आंथ' सानफ्रामबो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा, नोंथाङाबो जुदि इसिबां बिदि बुंनो हाग्राब्ला, बुंग्रायाथ' गोबाङा बुंगोन, लाइभ फैनानै बुंफै। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन। गोबाङा सानो नंगौ आरो बुङोबो जे हिन्जावनि गोजा, हिन्जावा साख्रियाल नालाय। नाथाय आं बुङो, आं गावबो दुग्गानानै लाया। जे न' लुदों बावहाय आं हिन्जावखौबो डाउन होनानै बा मानानै बुङा, नाथाय जोंनि फेमिलि नालाय जे न' लुदों, जे हा बायदों, थाइसेबो हिन्जावनिफ्राय बिनाङाखै, आथोनाबो बेयावहाय। आरो आंबो क्रेडिट लायाबाव, बेसाराफोर आंनि बिफा खस्थ' खालामनानैब्लाबो आंनो एसेबाबो हेफाजाब होदों, नाथाय रावनिबो सिगाङाव बानसावनानै लायाखै। आंहाबोथ' आं इसिबां एनाफ गैखाया। दा हाबानि खेथ्रआवबो बिदिनो बुङो। गोबां फेमिलिनि माखासे प्रब्लेम आरो जोंहा रिलिजियन धोरोमखौ लानानै, ख्रिस्टियानबाबो बेलेग नालाय, जोंना केथलिकफोरना सादि गैयाब्ला हाबा मोना। आरो किसुमाननिखौ आं बेलेगनिखौ मा बुंला, बेलेग ख्रिस्टियाननिखौ। दा सादि डेटखौ नेनायाबो सम्भब नङामोन। दा बेफोरथ' बे थांबाय। हाबायाव हिन्जावनि फेमिलिना जेबो खालामाखै आं बेखौबो बुङा, आं क्रेडिट लाया। बिस्राबो बिसिबां हायो गावसिनि नाजानायनिफ्राय नाजादों। जोंहाबो फेमिलिनिबो एसे प्रब्लेम थाबाय आरो धोरोमनियाबो सादिनि माने डेट वाइससो थाङो नालाय, बारनोथ' हाया जों। बिनि थाखाय उफाय गैयैयाव आं जे जायै जाथोंसै हिन्जावनि न'आव हाबाखौ लानांदों। अब्लाबो आं आंनिफ्राय जे हायो 80 to 90% आं आंनिफ्राय नाजादों। आरो हिन्जावनि न'खरनियाबो बेसाराबो नाजादों। एक्सपेन्सेस खरसा खालामनाय जानानै थांबाय हाबाया। नाथाय जोंनि केथलिकआवबो हाबा मोनफिननांगौमोन। दा बे दङ। आरो आथिमंगल माबा माबि आं जेबो मिथिया दै, मानो होनबा आं मोनाखै। ओमफ्राय नोङो मा बुंदों हिन्जावनिफ्राय फैसा मोनबोनायनि खोथा। बुंजायोब्ला बयहाबो एसेबाबो देहायाव नाङो, बुंग्राया थाखागोन। नाथाय आं नोंनि बुंनायखौ बुजिगौ, बोरै निचा देखायनो हागोन। नाथाय सैथोखौ आं बुंगोन दिनैनि बे भिडिअ ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा हिसाबै, जाहाथे बयबो जायफ्रा नेगेटिभ सानो एसे बुजिथों। हिन्जावाबो गावनि हानायनिफ्राय गावनि साख्रिजों नाजादों, गथ'खौ गावनि फेमिलिखौबाबो नायदों। आंहाबो बुंनो दरखार गैया, बे साख्रि बिमा बिफाया गोदोनिफ्राय फोरोंबोबाय, मावदों, बेसेबां मावगोन मावा बे बिनि खोथा। मालाबा सानो दुखु मोनफ्लाङो, नाथाय आंहाबो हौवा जानानै हौवानि दायित्व दं। मोनसे मोजां न' थानांगोन। साख्रि मावग्रा बेहा बेनि साख्रिखौ मावबाय थागोन। आंहा माने थांलाय फैलायाथ' गोबावजों जा मा जा बे जोंनि मेटार जाहैबाय। नाथाय आं सानो माने हौवाहा मोनसे स्थायि न' थानांगोन, जायनि थाखाय
बिमा बिफाया एसेबाबो हेल्प होनानै आंनो आंनि बिमा बिफाया बेवहाय न' लुनायाव जगदान होफादों बेसाराफोर जाम्बा जाम्बिब्लाबो दा बेनो मिजिङा आरो बुंदोंना खायसे नङा सासे बुंबावदोंमोन पलिटिकेलनिफ्राय फैसा मोननाय रावबो लिडारा बुंनानैबो लानो हानाय नङा लिरनानैबो होनो हानाय नङा थाइसे थाखाबो लायाखै रावबो पलिटिकेल पार्टिनिफ्राय जों थाङो जेराव जों गोसो जायो बैसिनाव भिडिअ लाहैयो जों थाङो जों प्रग्रामफ्राव जेराव जों गोसो जायो माबा मोनसे मोनगोनदां थांनानै बिहैनांसिगोनलै बे मस्लब गैया जोंना अन्नानै मालाबाफोर थाव सोनो मानो बेफोरखौ लांदो होमबा जों आजावगोन नाथाय सार हरदोलै बिदिलै गैया आरो रावबो लिडारा रावबो पार्टिनि मेम्बाराबो बुंनो हानाय नङा उमुगमोना बिदि बिनानै लांदों प्रुफबो होनो हानाय नङा नाङा जेनुइनयै सोलिलांगोन एसे जा बुरजा जा सैथोजों सोलिनायाव बावनो गोजोननाय दं बेखौ साननानै लायो बेबायदि दा जोंनि फेमिलियाव मा जादों मा जायाखै सिङाव बेखौथ' बुंनानै लाजोबनो दरखार गैया आं नाथाय जायफ्रा सानो हिन्जावनिफ्राय हिन्जावा लुदों हिन्जावनिफ्राय खालामदों हिन्जावासो गासिबो नांथों नांथों बुङो बैसोरनि थाखाय आं दिनै क्लियार आउट खालामबाय सैथोखौ आं बुङो आंहा लुबैनायबो गैया हिन्जावाबो गावनि नांगौ बा हानायनिफ्राय जेसेबां गथ'खौ नायनाय मानाय बेमार आजारनिफ्राय लानानै नाजादों बेबो नायदों नाथाय जे आं दा स्ट्रागल खालामदों मावदों गारि लानायनिफ्राय न' लुनाय हाबायावबो जेसेबां हायो आंनिफ्राय खालामबोनाय बे जोंनि फेमिलिनि मेटाराव आं बा जों आंनि बिमा बिफा मालाबाबो क्रेडिट लायाखै जेसेबां हायो आंनो सापर्ट होदों गैयाब्लाबो बेसाराफोर एसे एनैब्लाबो आंनो सिं सिं होखुमादों फिसा होननानै नाथाय किसुमान बेखौ बुजिनाय नङा दा धोरोम बिजाब जोंनियाव माखासेयावबो लिरनाय दं नालाय हौवाया हौवाखा बेखायनो आं सानो मा ओरै जा सोर मा सानो मानसिफोरनि बुंनायाबो बारा जाबायमोन हिन्जावनाव आरो हौवा हिन्जाव जाबाय जेथिया हिन्जावनाव थां आंनाव थाफै मा खोथा बेलाय आरो आंहा मोनसे साननाय दं दायित्व दं आं एनाफ मालायफोरबायदि हिन्जावनो थाखा फैसा गुरलाब होनो हायाखैबा रोङाखै जानो हागौ नाथाय आंनि न'खौ आं थानो थाखाय बा जों थानो आंनि बिमा बिफाबो बानायनांगोन नैबेखौ हायाबाबो आंनि हानायनिफ्राय जोंनि हानायनिफ्राय आंनि बिमा बिफानि एसेसो मदद जाम्बा जाम्बिब्लाबो आबादनो मानो हाल खदाल जोंना बिमाया हाल खदालबो जावोलै बैफोर मावनायजों एसे एनै जाय होनाय अबेबा गोजाम हाखौ बिथासे एसे फाननानैब्लाबो जे फैसा एसे होदेरनाय बैफोरजों आं न' लुदों आरो आंनि माखासे मालाबा ओरै थांनाय प्रम'सन भिडिअ बानायनायाव एसे एनै बेफोर जमायनाय बेफोरबोथ' थाया गारि थाव सोनायावनो गारि लानायबा बुजिगोन सोर लायो दैलि गारि आप डाउन सालायनाय थाया फैसा बैफोरनि गेजेरजों दा एसेब्लाबो जे नाजादों बिनि गेजेराव मा कमेन्ट हरग्रा नांथों बोरै मोदोमाव नांहोनो हागोन बोरै आघात होनो हागोन गोसोखौ बोरै दुखु होनो हागोन बे बुंग्रा आं जेन आंनि बुंनांगौखौ नंगौ फोद बुंफैबावबाय नों बुंनो नांलाया जाय कमेन्ट होग्रा बिस्थिराम ना नों हायोबा लाइभल' फैनानै देखायना इसिबां नोङो आघात होग्राबा बुंफैना दंबा बे आरो थ' गोबाङा सानो हिन्जावनि खेथ्रआव बिदि बुङोब्ला आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन लास्टलि गोबां माहाजोन बिल्डिं मालिकफोरनियाबो सौनायदोंमोन एसेब्लाबो आंहा लाजिनाय दंमोन मालदार हिन्जावखौ लादों होननानै नाम मोनलायगोन आंनि फार्स्ट आंनि जा आंगो हिन्जाव दा बेखौ एट्रेक्सन जानाया मोनसे खोथा बे खोथाया जाहैबाय मोजां मोननाया गोबां सिख्लाफोर लोगो मोनबोबाय गोबां आरो आंनि स्ट'रिफोरखौ भिडिअनि गेजेरजों मिथिखायो नुबोदों नाथाय फार्स्ट टाइम आं खोनादों जे थाखा फैसाजों खोथा गैया मानसिया गोसो मोजां मानसि मोजां जाबानो जाबाय होननानै बुंनायाव आं फार्स्ट टाइम एट्रेक्ट जादों आं दा दिनैनि गेजेराव सोरबा गोबां खोथा बुंनो हागौ क्रेडिट लानो हागौ आं मावदों आंसो नायो आं बिदि बुंनोसै जों मा जालायो मा खालामो माब्रै मावो बे जोंनि खोथा बारा खर' सानाङा
मालायखौ खर' साबाय थायोबा मालायखौ जेनुइनलि मावलांनायाव मेगन सायोबा गावनो दावगानो हानाय ना गावनो गोलैगोन नोङो जाय कमेन्ट हरदों आं बेखौसो बुङो थ' बेखिनिखौ फोरमायबाय आं दिनै हाबा जानायनिफ्रायबाबो जोंनि न'खरनिफ्राय जेसेबां हायो जों 80 to 90% नाजादों हिन्जावनियाबो गावसिनियाव नाजादों हिन्जावनि न'खराव जादोंब्लाबो माखासे कन्डिसननि थाखाय जोंनि न'खराव आं खालामहैनो हायाखै गोसो दंमोन जोबोदनो दिनैसिमबो खालामनो हायाखै दा बिनि गेजेराव सोरबा गाज्रि होन मोजां होन जोंसो जादोंना संसारखौ नोंथ' जाहोनाङाखै नोंथ' जानाङाखै बे आरो आंनि बुंनांगौआ एसेब्लाबो जायफ्रा नों बायदि मेन्टेलिटि नङा बैफोर मानसिफ्रा जाहाथे एसेबाबो बुजियो आं बुंफोरनानै होबाय भिडिअखौ मोजां मोनबायब्ला बै मानसिनिसिम सहैफिननानै शेयार खालामनो हागोन